फिसाजोफोर दिनैनि ब्लगा गारि सानिफ्रायसो आरोना मर्निं एखेबारे फिसाजोखौ स्कुलाव दोननानै जोङो बङाइगाव फिसा खामानि दं आरोना ओंखायनो दा बोराय बुरै थांगासिनो दङ जोङो नै दा ओमफ्राय आरो फिसाजोखौ स्कुलाव गनाय टाइमखौ आरो हमफैफिननांगौ आरोना ओंखायनो थाब थांगासिनो दङ जोङो दा थ' नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो सानबाय आङो बेखौनो दसे देखायलांसै आरोना थ' नायलांजोबाफोर आरो जायफ्रानि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै प्लिज चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै दा मोजां मोनोब्ला कमेन्ट हरदो आरो मोजां बा बुंनो रोंला आङो थ' नायलांबाय थादोंफोराबो दिनै भिडिअखौबो ओरै थांगासिनो दं आरोना लामायाव बारस'नानैसो फैदों जों ओरै बासुगाव जानानैसो सर्टकाटनो थाब थांनानै फैनोसै फिसाजो माने स्कुल गनायखौबो टाइमखौबो हमफैफिननांगौ नालाय ओंखायनो थाब थांनानै फैनोसै लामायानो गाज्रिथारनि ओंखायनो बैजों थांबानो मोजां जागौमोन होनदोंमोन आं कारिगावजोंनो आरामसे सल लामाया बिदिनो गोजाखानै बिथिंनि लामाया मोजां नङा सासेया उन्दुबाय नै जोंनि गामियाव थांग्रा बायदि लामाया बिथिंबो सालबारि सिंनो ओमफ्राय लामाया मोजां नङालै एकदम गोजौ गाहाय नै सालाखाथि लामा लामाया गाज्रि ओमफ्राय थाब सहैयो नालाय ओंखायनो बेजों फैबाय जोङो जोंना खामानिया माने बङाइगाव माबायाव टाउन खाथियावमोन नालाय ओंखायनो ओरै सर्टकाट गथ'नि स्कुल गोनांखायनो जेबो जाला फिसाजो गेदेरनि थाखायनो माने थांब्रब फैब्रब खामानियानो एकदम हाखु दाखु आरो गावबो थांनाय टाइम जाबायना ओंखायनो खामानिफोरखौ मावस्रांनानै लाखानोसै थांसिगोन बिथाङा बावला धालाय गोदानसो होदोंदां ना लामाया नै धालाय होदों आरो ओरै बासुगाव मोनबाय जोङो नै दासो जा गोबाव जाबायमोन बासुगाव बे लामाथिं बारस'फैया बे लामाथिं फैया गोबाव जाथारबायमोन नैबे बासुगाव स्टेसन मोनबाय जोङो नै माल गारिसो लाखिनानै दं ट्रेनाबो बासुगाव हाबबाय दासो बासुगाव बाजार बिराद गोबाव जाबाय आङो बासुगाव फैया अबे लामाजोंसो लानानै फैगोनथाय बासुगाव ओमफ्राय बासुगावनो फैदों आरो फैनाया ओमफ्राय आलदा लामा अबेबा सिंथिं थाब सहैयो होननानै लानानै फैबावबाय आरोना आं मिथिया फैफेराखैबा बिथिं बै फारसेथिंसो फैफेरदोंमोन आरोना मोनसे लामाजों ओमफ्राय बे आलदा गोदान लायबावनो आरो साम्फा कारिगाव ना बङाइगाव मोनफैबाय जों बङाइगाव मोननोसै जों फैनाय जायगाया गोदो सिख्लायावसो फैबाय थायोमोन जों बेहाय मन्दिर मोनसे दं आरोना शिब मन्दिर फैयोमोन जों लोगोफोरजों ज'नो शिब फुजा होनो लकेसनाव मोनफैबाय जोङो नै मोनफैबाय ओंखारनानै लागोनसै र' मोनफैबाय जोङो मोनफैबाय बुम बुम
दाखालि लेखा जमा होफैदोंमोन ना जोङो नै बे लेखायानो आरोना दिनै मोनबाय नै बेलाय फिसाजोनि बार्थ सार्टिफिकेट आरो सानैनि ना नै बियो बोरो नैबे आंनि नामा फुल जानानै दंमोन आरोना नामा नैबे बरगयारिया ब्रह्म जानानै दंमोन नालाय एबारसो बरगयारि होफिनबाय बे फिसाजो उन्दैनि नैबे गेदेरनि आरोना बे खामानिनि थाखायनो फैदोंमोन जों बे खामानिनि थाखायनो फैदोंमोन आरोना दिनैसो सान्थि मोनबाय जानानै थांफिनसै एबार टाइमाबो जाबायानो 12थायानो जाबायदां आरोना ओंखारफिनबाय जोङो नै बासुगाव मोनफैबाय जों ओमफ्राय जोंहा बेहाय न'नि मानसि दं आरोना बासुगावआव जोंहा बोरायनि खुरसाखाथि होननायाव बोरायनि बिमानैमोन दं ओमफ्रायो बिमानैयाथ' गैला माइयाथ' गैला ओमफ्राय फिसाजोफोर दं आरोना हाबा जालांसिगोन हाबा जानाय बेहायनो गामियावनो बर' खुरसाखाथि ओमफ्राय बेयावनो हाबलांसै आरो दसेल' ओरैनो टाइमबो गैला फिसाजोखौबो स्कुलनिफ्राय लायनांगौ ओमफ्राय दसे हाबलांसै फैबाय जोङो नै जि बैग्रि दं नै लामा लामा मोनजोब्बाय जानो लुबैलायबाय नै गाहायावनोथार नै मोनजोब्बाय नै दादाया बेनो आरोना पुलिसाव मावो ना मोनफैबाय नै हा आया बाबोन बावबाय नै दाउआ नायनो मोजांथार नै दाउआ न' लुदों नै मालाय गोदान न' गोदान लुगासिनो दङ मोजाङानो जाबाय ना नै जि खामरेंगा दं बाजैमोनाव आंनि बोरायनि बिमानैनि फिसाजो जायो आरोना जों दा हाबफैनाया नै एनियाव खाबो लागै तु ভাল नै जि थाइदों नै यार মই হেরা তং তো গুগল পে এ দতর বাজা এটা কি মেন্ডেলিং বাজো ফেসবুক ए सोंबादे इलान्दा आंखौ फुरा गारि लाखिनो नालाय आं सोंबाय माबाया गारिया नैबेजों फैयोना सानजों दसेनो बुलायलायसिमोन बिबा मा होनोमोनलाय बिबोनां बिगुमै माने बे गारिखौ गेजेराव लाखिनानै दोनदोंमोन ना ओमफ्राय बेहा दारिया खिथु फैगासिनोमोन बे दारिया खिथुआव दङमोन ओमफ्राय जोंहा गारि पकाटु केसाटु नै जोंना बाजैया गोबाबोदों लामायाव गस्लायानो नै सोलायजोबबोनांबाय नाखाव नालागे केতিয়াबा আহিম নহয় फैया जायो फैयो स्कुलाव गारबोदोंबा गथ'खौ नै मामासो जि थाइखादों नै थाथाय ओंखारफिनबाय जोङो थाबनो उफाय गैया फिसाजोनि थाखायनो माने खामानियानो जोंना एकदमबारे हाखु दाखु जाजोबो आरोना फिसाजो गिदिरनि थाखायनो उफाय गैया माथो खालामदों ना टाइमखौ होसोजोबनांगौ जायो 1टा बारबायानो नै 2टा जानो 5 मिनिट 1:55 गयो आरोना स्कुला थांसै थाबनो बोरायनि बिमानैनि फिसाजो आरोना बे बाजैया गामियावनो हाबा जादों फैफिनसै मालाबा र' बैग्रि हानगासिनो दं मालाय आं जाथ'वा दानो नङाबा हाननानै लांगौमोन आं सरस्वती फुजा बायबासो जागोन आङो ओंखायनो लायासै क'क्राझार हाबफैबाय जोङो नै क'क्राझार मोनबाय कारेक्ट टाइम जाबाय आरोना फिसाजो स्कुल गनाय जानोसै 10 मिनिट दंबावो लानानै थांफाखानोसै उन्दुनो ओंखारथारबाय बिराद मानि जौ दङ नामा खामब्रेंगा गोदै जायो एमाव होनानै फुनानै दोनो नालाय
क'क्राझार UN एकाडेमि स्कुल मोनफैबाय दसे टाइम दंबावो आरोना 5 मिनिटसो ओंखायनो नेगासिनो दङ नै ओरैबायदि उन्दुनो ओंखारबाय ओंखामबो उखैबाय नै फिसा फिसा फैगौ दासो अफिसारा फैबाय जोंना अफिसारा फैबाय फरिखाया माबायदि जाया मा बोरो मानसियानो बोरो अबायदि थांखो माबायदि जाया फरिखाया बाजैयाव हाबफैबाय नै ओंखाम जानानै थांसै आरोना अमा बिथै अमा मोदोम न'आव संहैनो बाबाय आरोना मेंबाय ओंखायनो जानानै थांखानोसै बाजै हटेलाव माला दोनला